खुलुमबाय। दिनैनि बे फुंबिलि समाव नोंथांमोनखौ BM सोदोब चेनेलनि जानानै गोदान फुंबिलि समजों अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै 2021 मायथाइनि 12 आगस्ट आरो लोगोसे बृहस्पतिबार बाराय। दिनैनि बे गोजोन फुंबिलि समनि रादाबखौ फरायनो लादों आं खनक ब्रह्म। दिनैनि फुंबिलिनि गिबि रादाबाव दं चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगावआव अजगर जिबौ हमदों। मैया 11 आगस्ट अदेबानि बुधबाराव हाग्रानिफ्राय फैनाय मासे अजगर जिबौखौ तापस कुमार शर्मानि सिलेङाव नुना चिरां जिल्लानि सासे गागि खौरांगिरि आरो जिब जुनारखौ मोजां मोनग्रा मुस्रि जयन्त देबनाथ बिथाङा हमनानै बोखाङो आरो बे अजगर जिबौखौ बासुगाव रेन्ज हाग्रानि मावख'आव दोनहैयो। खौरां मोननाय बादिब्ला अजगर जिबौनि लिरथायखौ 6 किल'ग्राम आरो गोलावा 6 फिटसो जागौमोन होनना मिथिहोनाय जायो। उननि रादाबाव दं रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबिजों बरमायाव गोख्रों सोमावसारदों। NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबिजों जायगा जायगा सोमावसारनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। बेबादि समावनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायावबो बारग' NDBनि मावथिफोरा सोमावसारो। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि बारग' NDBनि मावथिफोरा आखायाव बेनार लानानै रन्जन दैमारिखौ उदां खालाम, बिटिआर गोरोबथाफोरनि दफाफोरखौ थाबैनो मावफुं, रन्जन दैमारिखौ उदां खालामना सोरखारि साख्रियाव थाबैनो थिसन बायदि दाबिफोरखौ लाना स्लगान होना अख्रां सोगोमसारो। लोगोसे बारग' NDBफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियोदि फैगौ 15 आगस्ट थामहिनबा भारत उदांस्रि सानाव जोबथेसालिनिफ्राय उदां खालामाब्ला सोमावसारनाया हिंसानि लामाजों थांगोन होननाबो हुमखि होबावो। मख'नो गोनांदि बर' गोजोन गोरोबथानि फारसे सनमान होनानै NDBनि गासैबो सोद्रोमाफोरानो थिसनथाइ मोननांगौ होनना सरकारनिफ्राय दाबि दैखाङो। बबेखानि बे गासैबो दाबिफोरखौ सरकारा मानिना लायाब्ला थासारिया गुबुन महरै आगान सुरगोन होनना बुंथियो बर' उमेन जास्टिस फराम आफादनि आफादगिरिया। उननि रादाबाव दं बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'आ क'क्राझार ओनसोलनि गोरिब नखरफोराव नागिदिंहैदों। बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि, जावलियापारा आरो बालागाव बासपारा गामिनि गोरिब सुबुंफोरखौ दुखु सुखुनि सावरायलायो। मख'नो गोनांदि बिटिआर हालामाव निखावरिनि सिमा हांखोखौ फोजोबस्रांनायनि मिजिं लानानै मैया बालागावआव बासपारा गामिनि नगद रायनि न'आव दावबायनानै नखरनि सोद्रोमाफोरजों जब कार्डनि रेशन कार्ड आरो बायदि मोनफुंनाय आरो मोनफुङैनि सायाव गुवारै सावरायो। बेजों लोगोसे खौरांगिरिफोरनि सिगाङाव प्रमद बर' बिथाङा बुंथिनाय बादिब्ला फैगौ 15 आगस्टनिफ्राय गंफ्रोमबो गामियाव सानथाम नायगिदिंहैगोन होनना बुंथियो। उननि रादाबाव दं मानास हादरारि हाग्रामाखौ खेवना होफिननाय जासिगोन। हादोराव महामारि कर'ना बेरामा बांलांनायनि जाहोनाव बन्द जाना थानाय मानास हादरारि हाग्रामाखौ दावबायारिफोरनो फैगौ सेप्तेम्बर दाननि सेथि सप्तानिफ्राय खुलिना होफिनगोन होनना बिटिआरनि दावबाय बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा धर्म नारायण दासआ बुंथियो। मख'नो गोनांदि बिटिसिनि दावबाय बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा धर्म बिथाङा मानास हादरारि हाग्रामाखौ गोदान महर होफिनगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। उननि रादाबाव दं 4 NSCN केडारजों लोगोसे गोबां हाथियार बोखांदों तिनिसुकियायाव। आसाम राइफल आरो लकेल पुलिसनि संदाननायाव मैया तिनिसुकिया जिल्लानिफ्राय 4 NSCN केडारफोरखौ हमनो हायो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला आसाम राइफल आरो लकेल पुलिसआ 24 घन्टानि संदाननायाव आसाम अरुणाचलनि सिमायाव 4 NSCN केडारफोरजों लोगोसे गोबां बिबांनि हाथियार आरो गोथां गुलिफोर बोखांनो हायो। हमनो हानाय 4 NSCN केडारनि मुङा जाबाय फारियै मसा गांसा, फुमला फांसा, फालां गांसा आरो जागां फाथादम होनना पुलिसआ सिनायथि होदों। मख'नो गोनांदि आसाम राइफल आरो लकेल पुलिसआ 4 केडारफोरनिफ्राय गंथाम MQ सिलाइ, गड़ 294 गोथां गुलि, 7 मेगजिन आरो 3 मबाइल फन बोखांनो हादों। उननि रादाबाव दं EM राकेश ब्रह्म बिथाङा ब्लकनि इन्जिनियारखौ सासपेन्ड खालामदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बिटिसिआव UPPL सरकार जागायजेननायनिफ्रायनो जाख्ल'नाय जाखोमानायनि सायाव गोख्रों नोजोर होगासिनो दंमोन। बे समावनो मैया राकेश ब्रह्म बिथाङा बाक्सा जिल्लानि जालाह ब्लकनि GE थामहिनबा जुनियर इन्जिनियार जय चन्द्र दास बिथांखौ रां जाख्ल'नायखौ लानानै EM राकेश ब्रह्मआ सासपेन्ड खालामना होयो। मख'नो गोनांदि बिथाङा साननैसो सिगाङावबो सासे इन्जिनियारखौ सासपेन्ड खालामखांबायमोन। बेजों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बिटिसिआव जेसेबांखिनि रां जाख्ल'ग्रा खामानि मावग्रा सुबुं दं बिसोरखौ साफायै साख्रिनिफ्राय बोख्लायजोबगोन होनना बुंथियो। उननि रादाबाव दं सानै हिजड़ाया नंखाय हिजड़ाखौ 10 गुना साजा होदों। यमुना नोगोरनि बासस्टेन्ड खाथियाव नंखाय हिजड़ा जाफ्लाना मानसिफोरनिफ्राय रां बिग्रा आरो सिखाव खावग्रा हिजड़ा जाफ्लानाय मानसिखौ सानै नंगुबै हिजड़ाया बुनानै साजा होयो आरो मोदोमनि जिखौ खुना मानसिफोरनो दिन्थिना होयो। बेजों लोगोसे नंगुबै हिजड़ायाबो गावनि मोदोमनि जिखौ खुना नंगुबै हिजड़ानि महरा माबादि जायो बेखौ पाब्लिकफोरनि सिगाङाव फोरमान खालामो। मख'नो गोनांदि सानै हिजड़ाया फोरमायना होनाय बादिब्ला नंखाय हिजड़ाया सुबुंफोरनिफ्राय खमावबो 50 रांनिफ्राय लाना 100 रांसिम बियोमोन आरो
रां होआब्ला मबाइल फनखौ सिख'ना लायोमोन होनना फोरमायो। बेजों लोगोसे नंगुबै हिजिराया बुंफाबावोदि बेबादि नंखाय हिजिरा जाफ्लाना सुबुंखौ डिस्टार्ब खालामनाया गासैबो हिजिरा मानसिखौनो बदनाम खालामना गाज्रि मुं होदों आरो लाजिफोनांदों होनना बुंथिबावो। उननि रादाबाव दं, एटिएम मेसिनाव रां थायाब्ला बेंकआ होनांगोन 10,000 जुरिमाना। पाब्लिकफोरनि थाखाय मोजां खौरां। नोंथांमोननि गेजेरावबो माब्लाबा एटिएमआव रां बख'नो थांनायाव एटिएम मेसिनाव रां गैयिखौ लोगो मोनना न' फारसे गिदिंबोफिनदोंना? एबा गोबां समसिम एटिएम मेसिन खाथियाव थाबाय थानांदोंना? अब्ला नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां। मानोना आरबिआइआ मोनसे नेम बानायना होदों जाय एटिएम मेसिनाव रां थाया बे एटिएमआव रां साप्लाइ खालामग्रा बेंकआ 10,000 रां जुरिमाना होनांगोन आरबिआइनो। बे नेमफोरखौ आरबिआइआ 1 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायजेनगोन होनना फोसावना होदों। बिनिखायनो नों आं जों बयबो एटिएमआव रां लायनो थांब्ला जेबो मोगा-मोगि जानांनाय नंला। उननि रादाबाव दं, मैदेर हाथाइजों लोगोसे 2 सुबुंखौ हमदों। बाक्सा जिल्ला तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय नाग्रिजुलिनि दैमाबारियाव एसएसबि आरो हाग्रा बिफाना संदांनायनि गेजेरजों मैदेरनि हाथाइ थुख्रासे आरो 2 सुबुंखौ हमनो हायो। सुलुंनिफ्राय मोनथिना नाग्रिजुलि खावलिनि बिहंगपुराव थानाय एसएसबि 24 नं बेटेलियानआ कुमारिकाटा हाग्रा ओनसोलनि मावख'नि मावथिफोरनि हेफाजाबाव मैया मोनाबिलि समाव दैमाबारि गामियाव संदानना नागिरनाय मैदेर हाथाइजों लोगोसे मधुराम मुर्मु आरो सुनिल मुर्मु मुंनि 2 बिदा-फंबायखौ हमनो हायो। एसएसबिआ हमजानाय 2 बिदा-फंबायखौ कुमारिकाटा हाग्रा बिफाननि मावख'आव गथायना होयो आरो बिसोरनि सायाव मोनसे केस गथायना होयो। उननि रादाबाव दं, सिबिएसइनि एसएसएलसि आनजादाव टपार जानो हानाय बिनिरज हेम्ब्रमखौ जिल्ला आसुआ बरायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगावनि थागिबि बिथां इजरियेल हेम्ब्रमनि फिसाजो बेनिरज हेम्ब्रमआ देग्लाय बोसोर थामहिनबा 2021 इं मायथाइनि सिबिएसइनि फिथाइ फोसावनायाव किं एन्ड कुइन रेस स्कुलनिफ्राय 95% नम्बर मोननानै टपार जानो हादोंमोन। बेखौ लानानैनो मैया गसाइगाव जिल्ला आसु एबा दुलाराय सान्थालि फरायसा आफादा बिनिरजनि न'आव थांना बरायहैयो। बेजों लोगोसे सान्थालि हारिनिफ्राय बेबादि नम्बर मोननानै उथ्रिसार जानो हानाया जोबोद बाख्नायथाव होनना जिल्ला आसुआ बाख्नायो। उननि रादाबाव दं, बिटिसिनि गोबां गोग्लैसोनानै थानाय 17 बोसोराव सरकारनि जेबो सुबिदा मोनै न'खरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथाङा थांखि लादों। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा मावनो हायै माखासे थालांनाय खामानिफोरखौ थाबैनो मावफुंगोन आरो गामि ओनसोलाव गोग्लैसोना थानाय गोरिब दुखिया न'खरनि जेंनाखौ बोस्रांगोन होनना बिथां प्रमदआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। बेजों लोगोसे बिथाङा बुंफाबावोदि खौरांगिरिफोरा गोरिब न'खर आरो गोग्लैसोना थानाय जायगाखौ सोराङाव लाबोना सरकारनो मोनथिहोनो खावलायो जाहाथे सरकारा अनसुंथाइ होना गोरिब न'खरनि जेंनाखौ बोस्रांनो हायो। उननि रादाबाव दं, रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि खामानिया सोलिगासिनो दं बि सावरायग्रा। मोनसे खौरांगिरिफोरनि मेलाव बिथां बि सावरायग्राया बुंथिना होयो जे जोबथेसालियाव थानांनाय एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ उदां खालामनाय खामानिखौ बिटिआर सोरखारा मावगासिनो दं होनना फोरमायो। बेजों लोगोसे बिथाङा बुंफाबावोदि बिटिआर ओनसोलाव लामा सामा जौगानायनि खामानिखौ थिकादार बिथांमोना मोजाङै मावफुङो बेखौ बिथाङा खावलायो आरो प्रमद बर'नि नाजानायजोंनो रन्जन दैमारिया जेलनिफ्राय उदां जागोन होनना बेखौबो बुंथिबावो। उननि रादाबाव दं, 4 सुरां फालांगिरिजों लोगोसे 4 केकं जिब मोनदों। आसाम रायजोनिफ्राय सोनाब बंग फालांगि खालामनो थांनाय 4 फालांगिरिफोरखौ पुलिसआ खानो हायो। सोनाब बंगनि हाग्रा बिफाना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला आलिपुरदुवार जिल्लानि कुमारग्राम पुलिस थानानि सिग्रोमग्रा गेटआव सिग्रोमनानै 4 केकं जिबजों लोगोसे 4 सुलां फालांगिरिफोरखौ हमनो हायो। पुलिसआ हमनो हानाय फालांगिरिफोरनि मुङा जाबाय फारियै रबिदुलाम इस्लाम, जाहनुर इस्लाम, आब्दुल गनि आरो रुहि दास। मख'नो गोनांदि हमनो हानाय 4 केकं जिबनि बेसेना गोबां लाख रां जागौमोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोनो। दिनैनि गोजोन फुंबिलिनि जोबथा रादाबाव दं, गसाइगावआव 15 आगस्तखौ लानानै बाइक आरो गारिखौ चेकिं खालामदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव टाउननि जयनगराव गसाइगाव पुलिसआ फैबाय थानाय 15 आगस्तखौ गोग्गो थासारि आरो मोजां आबहावाजों बारहोहरनो थाखाय मैया मटर साइकेल आरो साखा खब्रै गोनां गारिफोरखौ सिआरपिजों लोगोसे गसाइगाव ट्राफिक पुलिस आरो गसाइगाव थानानि असि अमरजित बायलुं बिथांजों लोगोसे गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानाय जायो। लोगोसे दानि सोलिबाय थानाय कभिड-19नि नेमखान्थि बादि मास्क गानै बाइकआव 2 गाखोनाय बायदिखौ लानानै चालान दानो आरो जुरिमाना फोनाङो। सोलिबाय थानाय समाव जेन' कभिड-19नि नेमखौ मानिनानै सोलिनो आरो फैबाय थानाय 15 आगस्तखौ गोग्गो थासारि आरो मोजां आबहावाजों जाहाथे बारहोनो हायो बेनि थाखाय बेबादि गोख्रों सिग्रोमनायखौ लादों होननानै फोरमायदों गसाइगाव पुलिस थानानि असि बिथाङा। दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना
दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला आरो दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांनो हागोन। आरो नोंथांमोना नोंथांमोननि गामियाव माबाफोर जाथाय एबा खौरांखौ जोंनि BM सोदोब चेनेलाव फोसावनो लुबैदोंब्ला 7086016067 जानबुं नम्बराव दैथायहरनो हागोन एबा WhatsAppआव दैथायहरनो हागोन। जोंनि बर' हारिनि आदै मादै आरो गासैनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय।